Hello लोगोफोर स नोंथांमोननि सेराव दिनै फिन बिदि इन्टारेस्टिं सोमोनांथाव गोमोथाव फेक्ट्सफोरनि सोमोन्दै भिडिअस लानानै फैलायबाय। नोंथांमोना मिन्थिगौना जोंनि नैबे जों जा मबाइल इउज खालामो बे नोंथांमोना थैबाय ना गोथां बेखौ हमनानै हायोनो माने थैनायनि उनाव बेसोर थर मोनो मबाइलाबो नोंथांमोना थैबाय होननानै। आरो नोंथांमोना मिन्थिगौना मोनसे 1979 मायथाइयाव ओरैबायदि जाथाय जादोंमोन बे किचेननि फ्ल'राव हारसिंनो बिदि मानसिनि मोखां सेबखांजानानै थाबाय थायोमोन मानसिनि महर। So बेबायदिनो गोमोथाव सोमोनांथाव आरो गिथावना फेक्ट्स दिनैनि भिडिअ'आव हाबनानै दं। नोंथांमोना भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोब। बांद्राय बुंला डाइरेक्ट भिडिअ'खौ जागायनोसै। फेक्ट नाम्बार 5 1971 मायथाइनि आगस्त दानाव मारिया गमेज मुंनि सासे आइजोआ किचेन बा इसिङाव खामानि मावबाय थानाय समाव मोनसे दागो नुनो मोनो फ्ल'राव आरो बे दागोआ लासै लासैनो मानसिनि महराव माने मानसिनि मोखांनि महराव सोलायलाङो। बेनि उनाव बे जों जेरै फ्ल'रफोराव दागो नांब्लाथाय हुगारो बिदि जोबोर हुगारो बे हुगारबाय माने बिदि डिटारजेन्टफोर बाहायनानै फ्ल'र हुगारग्रा डिटारजेन्टफोरखौ बाहायनानै जोबोर हुगारबाय नाथाय बे दागोआ जेबोआनो जाया जेरै दं ओरैनो थायो। बेनि उनाव बेनि हौवाया बेनि हासबेन्डआ रागा जोंनानै बे जिखिनियाव बे मानसिनि महरनि सावगारिया सेबखांजानानै दंमोन बेखिनि फ्ल'रखौ फुरा सिफायो आरोना देख्रुबजोबना दोनो। नाथाय सोमोनांथाव खोथाया बेसो बे देख्रुबनायनि उनाव बेनि उननि सानखालि नायोब्ला बे देख्रुबनाय बाहागोआ फुरा सरजाब जाफिननानै दङमोन आरो बे मानसिनि महराबो बेहाय सेबखांजाफिननानै दङमोन। बेनि उनाव लास्टआव बेनि हासबेन्डआ बे पेरानर्मेल इनभेस्टिगेटर जाय बिदिखौ नायबिजिरो बिसोरखौ लिंनानै लाबोयो। बेनि उनाव बिसोर फुरा किचेनखौ सिल खालामनानै फुरा मोजाङै नायबिजिरो फुरा जावो। बेनि उनाव मोनो गोबां डेड बडिस मानसिनि बेनि सिङाव फ्ल'रनि सिङाव। बेनि उनाव आरो मोनबावो बेवहायनो गोबां मानसिनि माने बेगेंफोर आरो बे बेगेंफोरनि गेजेराव बेबायदिबो बेगें दंमोन जाय 700 बोसोर सिगांनि बेगें। बेनि उनाव बिसोरो बेखौ फुरा डेड बडिस बेगेंफोरखौ दिहुनजोबनानै फुरा फुजा सुजा खालामनानै बे किचेनखौ बाहायफिनो। नाथाय सोमोनांथाव खोथाया बेनि उनाव मोनसे मानसिनि महरनि सावगारि नङा मोनब्रै मोनबा माने साब्रै साबा मानसिनि महरनि मोखांसो फ्ल'राव सेबखांजाफिननानै थाबावो। बेनि उनाव बे माने किचेनखौ ओरैबायदि फुल्लि सिल खालामो बे किचेना दिनैसिमहालागै सिल। आरो नोंथांमोना बे खोथाखौ फोथायनो गोब्राब मोनदोंबा आं जाय आइजोआ बे रियेल जाथायखौ फेस खालामदोंमोन बेनि मुंखौ फिन खोन्थाफिननोसै। बेनि मुङा जाहैबाय मारिया गमेज आरो बे जाथाया थारैनो सैथो लोगोफोर। फेक्ट नाम्बार 4 नोंथांमोना मिन्थिगौना जोंनि गेजेराव मोनसे बेराम बयनिबो नोंथांनावबो जानो हायो आंनावबो जानो हायो मोनसे बेराम दं एलियन हेन्ड सिन्ड्रम मुंनि। बे बेरामा जायोब्ला नोंथाङा गावनि आखाइखौनो कन्ट्रल खालामनो हाया। नोंथांनि आखाइया माने माजा मा दांगोन एख' पात्ता मोना। नोंनि आखाइनियाव माने बिदि बे खर'नि मेलेमासो जोंनि बडिखौ सालायोना बेनिफ्रायसो जोंना खौरांखौ दैथायहरो। नाथाय बे बेरामा जायोब्ला ओरैबायदि जायो नोंनि आखाइयाव गुबुन मोनसे माने ब्रेन दं। बे आखाइया गावनो गाव नों होनाब्लाबो बे गावनो गाव मा खालामगोन जेबो पात्ता मोननाय नङा। आरो बे बेरामा नोंखौबो जानो हायो आंखौबो जानो हायो। आरो बे बेरामनि मुङा जाबाय एलियन हेन्ड सिन्ड्रम। बे बेरामा जोंनाव जायाबानो जाबाय लोगोफोर नङाब्ला मा खालामफ्लांगोन। फेक्ट नाम्बार 3 स' लोगोफोर जोंनिया दा बुहुमाव मा जागासिनो कर'ना भाइरास नङा होमब्ला माने कर'ना महामारि जायखौ होनो। स' बेबायदिनो बुहुमाव गोबां सिगांनिफ्रायनो बिदि महामारि गोसारबोगासिनो दंखायो जेरै प्लेग बेरामानो जा स्वाइन फ्लुआनो जा। स' बेबायदिनो मोनसे बेराम गोसारदोंमोन 1513 मायथाइयाव डान्सिं प्लेग मुङै। बे बेरामा जाहैबाय नोंथांमोना ओरैबायदि माने मोसाबाय हागोन नोंथांमोना लाखिनो नागिरबाबो लाखिनो हाया आरो गुबुना लाखिनो नागिरबाबो लाखिनो हाया मोसानो थैलायलांगोन। स' बे मोनसे बेरामसोमोन माने बिदि बेराम गोसारदोंमोन। नोंथांमोना साननो हाफेरगौना बिदिबो बेराम थानो हागौ होननानै। मानसिया मोसानायनि बेराम माने मोसा थैलाङो। 1513 मायथाइयाव बे बेरामा बे महामारिया गोसारदोंमोन लोगोफोर आरो बे खोथाया थारैनो नंगुबै। फेक्ट नाम्बार 2 नोंथांमोना मिन्थिगौना जोंनि मबाइलनि जा फिंगारप्रिन्ट सेन्सर थायो बे फिंगारप्रिन्ट सेन्सरा ओरैबायदि एडभान्स टेक्न'लजिजों बानायजानाय। बे नोंथांमोना जुदि थैनायनि उनाव सोरबा नोंथांनि आखाइखौ लानानै बेखौ खुलिनो ट्राइ खालामोब्ला बे सेन्सरा हमनानै मोनो नोंथाङा थैबाय बे नोंथांनि आखाइजों बे खुलिजानाय नङा। वाव थारैनो गोमोथाव। फेक्ट नाम्बार 1 स' लोगोफोर जों गावनि जोनोम सानखौ ओरैनो बेसेबां गोबाव समनि थाखाय थायो माने जोंनि जोनोम साना 24 घन्टा नङा होमब्ला लोगोफोर मानोकि 24 घन्टानि उनावथ' जोंना डेटआ सोलायखायो। नाथाय जार्माननि सासे सुबुङा गावनि जोनोम सानखौ
46 घन्टासिमहालागै फालिदोंमोन 46 घन्टा लोगोफोर आरो बिथांनि मुङावनो दं बुहुमनि बयनिख्रुइबो गोलावसिन माने जोनोम सान फालिनाय रेकर्डआ माबायदि जादोंमोन नोंथांमोन आं खिन्थानोसै माने बिथाङा मोनसे फ्लाइट बा एर'प्लेन लादोंमोन ओमफ्राय समजों लोगोसे ट्रेभेल खालामदोंमोन दावबायदोंमोन जेरै आं नोंथांमोननो बिदिन्थि होनोसै जेरै जोंना इन्डियानि दा 11 बाजिगासिनो दं 12 बाजिनाय लोगो लोगो गाबोननि 21 आगस्ट जागोन स' बे 12 बाजि सिगाङावनो गुबुन मोनसेयाव थांलायबाय माने गुबुन मोनसे हादोराव थांलायबाय जेराव टाइमा जोंना खम जाना दं जेनेबा हरनि 8 बाजिनानै दं स' बिदिनो मिलाय बे 46 जेब्ला बे 46 घन्टा फुरा खालामदोंमोन अब्लाबो बेनि बार्थडे माने बेनि जोनोम साना एखे कालारावनो दङमोन स' लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामदो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो हायोब्ला प्लिज शेयार खालामनानै होदो नोंथांमोननि सेराव आं गाबोननो फिन बिदि इन्टारेस्टिं सोमोनांथाव गोमोथाव गासै मिन्थियै खोथाफोरनि सायाव भिडिअस लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि